खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। आसामनि साथाम उन्दै फरायसुलि थाखो 7 आरो 8 फरायनाय फरायसुलिफोरखौ बुरखायनानै गुबुन रायजोआव लांनायनि अजद। खौरां मोननाय बादिब्ला तिनिसुकियानि फिल्डबारियाव न'निफ्राय साथाम उन्दै फरायसाफोर फारियै मन्टु ताती, मनफाय ताती आरो फिल्डबारि बरगावनि अजय सानि फिसाजोआ न'निफ्राय गोमानानै दङ। नखरनि सुबुंफ्रा मिथिहोनाय बादिब्ला गोबां खौरां लानायनि उनाव सासे फरायसानिफ्राय बिसोर साथाम उन्दै हिन्जावसाफोरखौ बेंगालुराव दंहैयो होननानै खोन्थादों होननानै मिथिहोदों। बेखौ लानानैनो नखरनि सुबुंफ्रा फरायसाफोरनि गेजेरावनो सोरबा दुथां सुबुङा बुरखायफ्लानानै लांनायनि अजद दैखांदों। बेनि हेंथायै नखरनि सोद्रोमाफ्रा थानायाव गसर थिसनबाय होननानै मिथिहोदों। समाजारि बिजोङाव गोसारदों बिजेपि दैदेनगिरिफोरनि गेजेराव बुलायलायनाय। मिथिनो हानाय बादिब्ला बे बुलायनाय जाथाया गरेस्वर मण्डल बिजेपि दैदेनगिरिफोरनि गेजेराव सोमजिदों। जेराव बे भाइरेल भिडिअ रागा जोंनानै मण्डल बिजेपिनि आफादगिरि समरेन्द्र शर्माखौ गाग्लोबनायखौ नुनो मोन्दों आरो रागा जोंनाय आफादगिरिखौ बिटिसिनि इएम भजन दासआ हेंथा होदों। जेराव बे भाइरेल जानाय भिडिअ जिल्ला आफादगिरि थामहिनबा गरेस्वर बियाबनि बिजेपिनि बिजाथि भिक्टर दासखौबो नुनो मोन्दों। नाथाय बबे खोथाखौ लानानै बे गाग्लोबनाय जाथाया जादों बेखौ रोखायै मिथिनो हानाय जायाखै। साहित्य अकादेमि बान्था 2025आव सायख'जानायनि थाखाय गोजोननाय फोरमायदों सहायसुलि ब्रह्म बिथाङा। मख'नो गोनांदि बिथाङा गावनि लिरनाय दोंनै लामा मोनसे गाथोन सल'मा बिजाबनि थाखाय सायख'जादों। साहित्य अकादेमि बान्थाया जाबाय जोंनि भारत सोरखारनि मोनसे गेदेर बान्था। बे बान्थाखौ मोननो हानानै आं जोबोद गोजोनदों। बे बान्थाखौ मोननायनि उनाव गावनि थुनलाइयारि बिथिङाव जेबादि मावनांगौ दङ बे मावनो गोनां बिबानखौ मावनो हागोन होननानै आसा खालामदों होननानै बुंथियो बिथाङा। क'क्राझारनि गोदोमदोलायाव बर' आइजो लिरगिरि गौथुमनि खुंगा 80थि बोसोरारि जथुम्मायाव बाहागो लानानै बे बिबुंथिखौ फोरमायथिदों सहायसुलि ब्रह्मआ। रायजोआव फिन आरोबाव सेवहांनाय थासारिनिफ्राय सासे सुबुंनि गोथै देहाखौ बोखांनो हादों। मिथिनो हानाय बादिब्ला गुवाहाटी इउनिभार्सिटिनि सिङाव फरायसुलिफोरनि गार्लस हस्टेल साखाथियाव थानाय गंसे फख्रिनिफ्राय सासे सुबुंनि सेवहांनाय थासारिनिफ्राय गोथै देहाखौ बोखांनो हादों। नाथाय बे थैनाय सुबुङा बबेनि मा मुं माब्रै थैखो बेनि जाहोनखौ दासिमबो रोखायै मिथिनो हानाय जायाखै। पुलिसआ बे जाथायनि बागै खौरां मोननायनि उनाव गोथैखौ बोखांनानै बे जाथायनि सायाव संदाननाय खामानिखौ जागायबाय होननानै खौरां मोननाय जादों। आसाम प्रदेश तृणमूल कंग्रेसआ गासै सा 17 बिजाथिफोरनि मुं फारिलाइखौ फोसावबाय। बे फोसावनायफोरनि गेजेराव आसाम प्रदेश तृणमूल कंग्रेसआ बिटिसि बियाबाव सानै बिजाथिखौ फोसावदों। बिटिसि बियाबनि बावखुंग्रि बियाबाव उदांस्रि नार्जारि आरो गरेस्वर बियाबाव राजन चौहानखौ बिजाथि महरै फसंदों आसाम प्रदेश तृणमूल कंग्रेसनिफ्राय। आसाम पुलिसआ ड्राग्सनि हेंथायै गोख्रों सिग्रोमनानै सानै ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हादों। बिसोर सानै फालांगिरिनिफ्राय आयेन बेरेखायै लाबोनाय ब्राउन सुगार आरो गुबुन सासे फालांगिरिनिफ्राय मोन 23था ड्राग्सजों आबुं कन्टेनारफोरखौ बोखांनो हादों। हमनो मोननाय सानै फालांगिरिखौ साइफुद्दिन आरो गुबुन सासेखौ जाहिदुल इस्लाम होननानै मिथिहोदों। रायजो राजाफोरनि थाखाय गेस बुक खालामनायनि गोदान नाम्बार फोसावदों आइअसिएलआ। जायफोर सुबुंफ्रा गेस बुक खालामनायाव जेंनायाव गोग्लैदोंब्ला बे गोदान नाम्बार फोसावनायनि जोहै गेसखौ बुक खालामनो हागोन। बे गोदानै फोसावजानाय नाम्बारानो जादों 8927225667 आरो गुबुन मोनसेया जादों 8391990070। बे मोननै नाम्बाराव मिस कल बुनानै बुक खालामनो हासिगोन। गेस बुक खालामनायाव गोबां सुबुंफोरा जेंनायाव गोग्लैनायनि थाखाय बे गोदान नाम्बारखौ फोसावदों आइअसिएलआ। आङो जेसे हायो जोंनि क'क्राझार समस्थियाव खामानि मावबोदों। जेरै बुंनो थाङोब्ला आसाम सरकारनिफ्राय मोनबोनाय जेसेबां खामानिफोर दङ बे खामानिखौ सा खोला जेरावबो नायै आङो मोनफ्रोमबो ओनसोलावनो मावनो थाखाय हाबाफारि लाबोदों। जों बोसोरफ्रामबो आसाम मालानि लामा मोनबोयो, RIDFनि लामा मोनो, मुख्यमन्त्री पक्की पथ निर्माण, मुख्यमन्त्री पक्की पथ मेरामती, मुख्यमन्त्री पक्की पथ बहलीकरण बायदि रोखोमनि स्किम मोनो लामा। आरो बे लामाफोरखौ आङो जोंनि क'क्राझार समस्थिनि जेरावबो आङो नायै मोनफ्रोमबो हारिसाफोरनि गेजेराव बे लामाफोरखौ मावनानै होदों। जायनि थाखाय आंना भटआ खमायाखै, बारायगासिनो दङ। बेनिखायनो एबारनि बे बिसायख'थियावबो आङो देरहासार जानो हागोन। आङो नाजावदों जायखि गेलेया मानो गावबागाव हान्जा गावबागाव पार्टि होगोन। आं एसे आगोलसो बुंदों थांनाय समावबो आंनि क'क्राझार समस्थिनि सारगिदिं BPFआनो देरहाखानायमोन आरो आं जायजों बै समाव माने जुजिलायदोंमोन आंनि कन्टेस्टआ बेबो केबिनेट मिनिस्टार प्रमिला रानी ब्रह्ममोन। दिनै शिवली महिलारिहा बेबायदि गैया जे बिथाङा आगोल बबेबा मोनसे आफादाव थानानै खामानि मावदोंमोन बा पलिटिकेल पार्टिनिमोन। दिनै बिथाङा शिबनि माने अनजालि बिसि होननानै
रायजोनि मोनसे अनसायनाय मोनदों बिनि अनगायै बेबायदि गुबुन एक्सट्रा बेहा फिल गैया होननानै आङो सानो आरो जिहेतु दा प्रमिला बायद' आरो बिथांमोननि गेजेराव मोनसे जुजिलायनाय जादों बोराबलायनाय जादों आरो बिथाङा बुंदों जेरावनो भाषण थाङो आङो सप्तायाव खनसे रायजोखौ लोगो हमगोन होनना बुंदों दा बिथाङा जे बुंदों सप्तायावसो खनसे लोगो हमगोन दा बियो मोनसे मानसिफोरखौ बागदाव होदों दा बिदिबा साधारन मानसिखौनो लोगो जायखौ सानफ्रामबो लोगो मोनो आरो माने जायहा माने खुनु बेबायदि नियम गैया दिनै लोगो मोनगोन गाबोन बेबायदि होननाय गैया बेबायदि हिसाबै बिथांमोना बयबो सानदों